लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ एडिट बानायग्रा मोनसे एप्लिकेशननि सोमोन्दै फोरमायनो नागिरदों। जोबोर मोजां, नोंथांमोना जोबोर मोजां नांगोन बे एप्लिकेशनखौ इउज बानायनानै भिडिअ एडिटिंआव जोबोर मोजां। दानिया आं डाइरेक्ट थांबाय प्ले स्ट'रखौ ओपन बानाय, बानायना सार्च बानाय काइनमास्टार प्र भिडिअ सार्च बानाय। आंनाव इनस्टल दंखायो, बेनिखायनो आं अपेन बानायबाय। उनाव बानायनानै दानिया बे भिडिअखौ बोरै बानायो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो सर्टै फोरमायनो नागिरदों। नोंथांमोना इउज बानायबानो गासैखौबो मिथिलांजोबगोन। बेनि थाखाय आं थांबाय इनटि प्रजेक्टआव मिडियाआव थांबाय। मिडिया बेकग्राउन्ड सिलेक्ट बानायनो हायो। आं रेड बेकग्राउन्ड सिलेक्ट बानायबाय। बे बेकग्राउन्डनि सिङाव बोरै भिडिअ एड बानायनो हायो बेखौ फोरमायनि। दानिया जों थांबाय मिडियाआव थांबाय। मिडियानि जायखिजाया आं भिडिअ सिलेक्ट बानायनानै लानोसै। दा वाट्सएप बेयावनो थांबाय। दानिया बेखौनो एड बानायबाय। दानिया भिडिअखौ जोङो गेदेरबो बानायनो हायो, फिसा बानायनो हायो। बेसेसिम नांगौ, बेसेसिम खारनो भिडिअखौ बेसे बानायो बेखौ जोङो गोलावबो बानायनो हायो। भिडिअआ जेसे गोलाव बेकग्राउन्डखौ बेसे गोलाव बानायनो हायो। दानिया बेखिनिखौनो होबाय। भिडिअआव जोङो एनिमेसनबो होनो हायो। भिडिअ एनिमेसनबो जागोन आरो लोगोसे प्लेबो जाबाय थागोन। स्ल'बो होनो हायो। स्ल' बानायनोबा बेखौ जोङो बोरै लानांगोन, जोबोर स्ल' जागोन। प्ले बानायनानै नायनायनि प्ले जोबोर स्ल' जादों। दानिया भिडिअखौ डिलिट बानायथ'नोसै। भिडिअ डिलिट बानायना बेयाव जों इमेजबो, बेनि सिङावनो जों इमेजबो बा फट'बो एड बानायनो हायो। जों फट'खौ डाइरेक्ट थांबाय, बेयाव इमेज बायदि जायखिजाया आं डाउनलड बानायना दोननाय दं मोनसे इमेज, बेखौनो एड बानायबाय। बिनि गेजेराव एड बानायबाय। एनिमेसन क्रप बानायनो हायो, बायदि कालार सेन्स बानायनो हायो, कालार इफेक्ट होनो हायो, सेन्स बानायनो हायो। आरो मिउजिकखौ बोरै एड बानायो बेनि सोमोन्दै दा जों बेयाव मिउजिकबो एड बानायनो हायो। मिउजिक दा जों लाबाय, आं अखोरां सेरसाइखौनो लाबाय। बेखौ जों प्लासआव सेराबानो एड जागोन। बे एड जाबाय। दानिया प्ले बानायनानै दानिया बानायनो हायो। गोबां दं आरो लोगोफोर, नोंथांमोना खेबसे इउज बानायबानो हाजोबगोन। दानिया बेखौ सेभ बानायनो बेयाव थांबाय, सेभ बानायबाय, बेयाव थांबाय, देखानानै होबाय सेभ भिडिअ टु गेलारि बेयाव सेभ। गोबाङानो दा बेयाव मा सेभ जायाखै सानगोन, जेबो नङा, सेभ जायो। जों बेयाव क्लिक बानायबानो बेयाव खिथिगोन नोंथाङा मा कुवालिटिनि सेभ बानायनो। ल' कुवालिटि HD S जेबाबो ल' सेभ बानायनो, जेराव